गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनै फुंबिलिनि गिबि खौराङाव दं मोनसे गोजोनथाव खौरां। फरायसानि हाबा मावनानै सासे बर' फिसाया दिल्ली पुलिसजों मान होजादों। दिल्ली पुलिसजों बाखनायजानाय एबा मान होजानाय बर' सुबुंनि मुङानो जादों बिस्वजित नार्जारी। बिथाङा क'क्राझार जिल्लानि थागिबि। बिस्वजित नार्जारीया फरायसा आफादाव थानानै समाजनि हाबा मावग्रा सासे गोख्रों सुबुं। सा-सानजा भारत, दार्जिलिं आरो लादाख ओनसोलाव बिस्वजित नार्जारीया मेंनो रोङि फरायसानि हाबा मावग्रा सासे गोख्रों सुबुं। समाजनि मोजां खामानि मावनायनि थाखाय बिथाङा दिल्ली पुलिस बिफानजों मान होजायो। थांनाय साननैसो सिगां क'क्राझार पुलिसआ केएलअनि सानै बिपुल राय आरो उत्तम राय मुंनि सोद्रोमाखौ हमनो हादोंमोन। क'क्राझार पुलिसआ बिसोर सानैखौ हमनायनि उनाव केएलअनि सासे सोद्रोमाखौ मैया हमनो हाबावदों। कसुगाव पुलिस आरो क'क्राझार पुलिसनि जथायै संदाननायाव केएलअनि शान्तनु महन रायखौ हमनो हादों। पुलिसआ हमनानै केएलअनि शान्तनु महन रायखौ क'क्राझार पुलिस थानायाव लाबोनाय जायो होननानै पुलिसआ फोरमायना होदों। सानै ड्राग्स फालांगिरि हमजादों। ड्राग्सजों आबुं कन्टेनार आरो स्कुटि गंसे हमनो हादों। फिन आरोबाव ड्राग्सनि हेंथायै बाक्सा जिल्ला पुलिसनि नायबिजिरनायाव गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगिरि हमदों बाक्सा पुलिसआ। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि फुब-निमुवानिफ्राय हमनो हादों। 25 बोसोर बैसोनि बलेन नार्जारी आरो 34 बोसोर बैसोनि खगेन सूत्रधर मुंनि सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। सालबारि महकुमा बेंगिरि निलुत्पल सयखियानि दैदेननायाव सोलिबाय थानाय लामा होबथानानै सिग्रोमनाय समाव हमनो हायो ड्राग्स फालांगिरिखौ। दावबायारि एबा सुबुं रोगाग्रा गारि सालायगिरि आरो इ-रिक्सा सालायगिरिफोरनि थाखाय मोनसे सांग्रांथि जानो गोनां खौरां। दावबायारि एबा सुबुं रोगाग्रा जायखिजाया गारि आरो इ-रिक्सायाव मुवा बेसाद एबा माल माथा दैखांनाया आयेननि बेरेखा। आयेनखौ मानिनानै सोलियाब्ला होनांगोन गोबां बिबांनि जुरिमाना। क'क्राझार रोगाथाइ बिफाना लामा रैखाथि हाबाफारिनि गेजेरजों दासान्दि क'क्राझार जिल्लानि दाब दाब ओनसोलफोराव बांद्राय गोख्रैयै गारि सालायनाय, हेलमेट गानालासे बाइक सालायनाय, हरनि समाव आफार लाइट होनानै गारि सालायनाय, जखानि बांसिन माल दैखांनानै गारि सालायनाय बायदि बायदिनि सायाव गोख्रोङै सिग्रोमबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो मैयाबो क'क्राझार डिटिअ दजेन बसुमतारीनि दैदेननायाव क'क्राझार सहराव सुबुं रोगाग्रा गारियाव मुवा बेसाद रोगानायनि थाखाय गं3 इ-रिक्साखौ हमदों। लोगोसे बिथाङा साफ्रोमबो इ-रिक्सा सालायगिरि, सुबुं रोगाग्रा सालायगिरिफोरनिसिम सांग्रांथि जानो फोरमायदों। गंसे नाव एबा फेरिनि जाब्रथाय जादों। जाथाया जादों आसामनि माजुलि दिबां दैमायाव। सा 26 सुबुं गाखोनाय नावा लासैयैनो दैमायाव गोदोलांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला नाव एबा फेरिया बोरि फारसे मोनफैहां जानाय समावनो दैमानि सिङाव थानाय मोनसे दंफां खुन्दायाव सौदावनायनि जाउनाव फेरिया गब्लं जायो आरो लासैयैनो फेरिया गोदोलांनो हमो। गोदोलांनाय फेरियाव गासै सा 26 दावबायारिजों लोगोसे गं3 गारि आरो माखासे बाइकफोरबो दंमोन होननानै मिथिनो मोन्दों। फेरिया गोदोनायनि जाउनाव गं3 गारिया दैयाव गोदोलाङो आरो बाइकफोराबो दैयाव गोजावलाङो। जाथाय जानाय लोगो लोगोनो बोरि फारसे थानाय नाव सालायगिरि माखासे सुबुंफोरा नाव लानानै गोदोलांनाय नावआव गाखोनाय सुबुंफोरखौ रैखा खालामनो हायो होननानै मिथिनो मोन्दों। नाथाय गं3 गारि आरो बाइकफोरखौ फेरिजों लोगोसे दैमायाव गोदोलांनायनि जाउनाव बोखांनो हायासै। सोलायनाय आरो जौगानायनि नोजोरजों खुंथाय गोहोआव फैनाय बिटिआर सरकारा हा गैजायै नखरफोरनो हा होनायनि गोनांथारै खामानि मावगासिनो। थारैनो सरकाराव फैनायनि उननिफ्रायनो बिटिआर सरकारा हा गैजायै नखरफोरनो दासिम गोबां हा फाट्टा एबा हानि मोनथायखौ होबोबाय। बे खेबावबो फरेस्ट राइट एक्ट 2006 नि सिङाव क'क्राझारनि हलथुगाव आरो कसुगाव फरेस्ट डिभिजननि आवथायाव गोग्लैनाय सुबुंफोरनो हा मोनथायनि फोरमान बिलाइखौ होनो थांखि लाबावदों। दिनै क'क्राझारनि सिङाव थानाय
भादगाव सरकारि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव हानि फोरमान बिलाइखौ राननानै होनाय जागोन। डिस्ट्रिक्ट लिड कमिटि आरो कक्राझार जिल्ला खुंथायनि बानजायनायाव दिनै फुंनि 11 रिंगायाव हानि फोरमान बिलाइखौ राननानै होगोन। बे गोनां हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा गाहाय आलासि आरो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। मख'नो गोनांदि बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि गोख्रों नाजानायाव दासान्दि गोरिब थाखोनि नखरफोरनि हानि मोनथायखौ मोननो हानायाव जाफुंसारदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।